जनता पार्टी जिंदाबाद भारतीय जनता पार्टी जिंदाबाद महिला मोर्चा नरेंद्र मोदी हम अमित शाह हम नरेंद्र मोदी हम जनता पार्टी जिंदाबाद राज्य আপাতত জনগণের পক্ষ থেকে রাজ্যের মাননীয় মুখ্যমন্ত্রী জননেতা বিপ্লব কুমার দেব এবং जमायदों जों मिছিল खालामो रवीन्द्र भवन गोसोखाङो जों टाउन किसि कखना लायनाय बंखाहाय इलेक्शन सिगां जोंनि 10टा भिजन डकुमेन्ट दंमानि जों सरकारनिफ्राय ताम खालामनाय खलिनाय बनि बैसिङाव कायसा पॉइंट होखाङाखै एयारपोर्ट जों महाराजा बीर विक्रमनि मंगै एयारपोर्ट लायनाय এবং आगे जे गोसा दंमानि राजराजानि विभिन्न रकम मुगुमुतमरनो जों खालामनाय सामानि अमन चिनि जे बर्तमान मुख्यमंत्री विप्लव कुमार देव महाशय गुरुत्व बुझुई केंद्र सरकार तलांगना चिनि नेतृत्व तलांगमानी परे मोदी जी एवं केंद्र सरकार बन गुरुत्व बुझुईनाय बर कैबिनेट आसगै बन पास खालायो रय रलाहा खानिबाङै जों बरन धन्यवाद रवानी जों खाका हाया फावानी चिनि राज्य न बर हाय तैबो नाहैनाय 10टा डकुमेन्ट दंमानि भिजन डकुमेन्ट बिसिबानि बिसिङाव जोंनो जनता रलाहा सामुताङनि बाङै जों जे मुखलाव असलया जों सঠিক भाबे जों जे जनतानो सामानि बन एबं सेपिं कलसा करिखे खालायनाय जों परिष्कार खालायनाय सम्पूर्ण जों रुब्रनाय बायदि जों खालायनाय हानि बाङै बनि लगे लगे तैबो जों सामुहा थांनाय विधानसभा अधिवेशनाव बाहायनो 23 तारिखनि सिनि 28 तारिख जरांमानि जागा बाहायनो जों जेटा 7 पे कमिशन राय हमनी आब्रबो जों बाजेट बनो तै फैले हा यदि अमता केंद्र सरकार तक सवि दं हा तारमाने तिनी तबे तिनी काके आसल कक जों केंद्र सरकार न एवं राज्यनि मुख्यमंत्री न बो जे आसक विजन डकुमेन्ट खालायमानि न आसक दयनो सामु फनांमानि एवं केंद्र सरकारनि कैबिनेट आसगो चिनि अरनिय एयारपोर्ट रनि बाङि सिबराव जो दिसेना रमानि बने बने बुसिनि जनजाति मुक्तानि तरफिया धन्यवाद रजाबो तेमनि मोदी जी सामना एवं केंद्र सरकार जरा जों दंनाय सबका साथ सबका विकास नि हवानि जे कग्नतैनाय बिसका आगो फाइ दंगो बनि बाङै जों हामारिया फावैनाय दिनै जों रेलिनो जों खालायदों